चिरां जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव 3 घन्टा धरना बनसुनि रेन्जार प्रान्जल तालुकदार आरो गबिन्द चन्द्र रयखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनो दाबि नबेश्वर बसुमतारीखौ नंखाय एनकाउन्टार खालामनायनि हेंथायै धरना नबेश्वर बसुमतारीनि नखरनो सोरखारि अनसुंथाइ होनो दाबि बनसुनि आदाखौ गावथारदों बोरै गावथारनो हाखो बिनि फारसे जों थार बिजिरनायखौ नांगौ बेसेबां दुखुनांथाव जों दिनैसिमबो मानो बेबायदि खैसा खालामनानै गावथार जायो मा दायाव गावथारखो बिथाङा जुदि दाय मावदोंमोनब्ला बिथाङा जुदि माबामोनब्ला दायनिगिरिमोनब्ला बिथांखौ कर्टआव हरमोन सिखाव फलाननि दायाव हमजानाय चिरां जिल्ला आमगुरि थाना सिंनि लावरिपारा गामि नबेश्वर बसुमतारीखौ थांनाय आगस्ट दाननि 13 खालार खालि पुलिस कास्टडियाव थानाय समावनो नंखाय एनकाउन्टार खालामनाय जाथायनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबि खालामनानै चिरां जिल्ला बनसु आरो रायजो राजाफोरा चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव 3 घन्टा धरनानि हाबाफारि लायो। धरना हाबाफारिनि गेजेरजों चिरां जिल्ला बनसुनि दैदेनगिरिफोरा नबेश्वर बसुमतारीखौ नंखाय एनकाउन्टार खालामनाय जाथायनि थार बिजिरनायजों लोगोसे दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामो। नबेश्वर बसुमतारीनि थार बिजिरनायखौ नागिरनानै दिनै 3 घन्टानि धरना हाबाफारि लादों दा मा बुंगोन? जों दिनै जोंनि बिदा गेदेर आदा नबेश्वर बसुमतारीखौ गावथारनायनि सायाव बा बिनि थार बिजिरनाय नागिरनानै जों दिनै 3 घन्टानि थाखाय जोङो नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि जन्थु बाहाय जों धरनाखौ लादों। बे धरनानि गेजेरजों जोङो सैथो आरो थार बिजिरनायखौ जों नागिरदों जे बिथां प्रान्जल तालुकदार मोनहा बिथांमोना बोरैहाय गावथारनो हागो जोंनि आदाखौ जाय आदाया दिनै बिथांमोननि कास्टडियाव दंमोन बिथांमोनानो थांनानै 12 तारिखनि फुंनि समावहाय बिथांमोना थांनानै एरेस्ट खालामना लाबोदों। एरेस्ट खालामनानै बिथांमोना गावसिनि कास्टडियाव दोननानै 13 तारिखआवहाय बिजनि जुन्जु सेसन कर्ट बे कर्टआवहाय जुडिशियेल कर्टआवहाय बिथांमोना प्रडिउस खालामदों। प्रडिउस खालामनानै बिथांमोना सानथामनि थाखाय इनभेस्टिगेशना फुरा जायाखै कमप्लिट जायाखै बिथांमोना रिमान्डआव लांदों। रिमान्डआव लांखांनायनि उनाव बिथांमोना जिखिनि गावसिनि खामानि मावनांगौ बेखौ मावालासिनो बिथांमोना जोंनि आदाखौ गावथारदों बोरै गावथारनो हाखो बिनि फारसे जों थार बिजिरनायखौ नांगौ बेसेबां दुखुनांथाव जों दिनैसिमबो मानो बेबायदि खैसा खालामनानै गावथार जायो मा दायाव गावथारखो बिथाङा जुदि दाय मावदोंमोनब्ला बिथाङा जुदि माबामोनब्ला दायनिगिरिमोनब्ला बिथांखौ कर्टआव हरमोन बेखौ बिजिरनो थाखाय कर्ट दङमोन। बे प्रान्जल तालुकदारा सोर गबिन्द राया सोर जाय बिथांखौ बे गावथारनो मोननाय सोर बियो आयेना बयनिबो थाखायबो सोरबा नों गोसो जाबानो गावथारनो हानाय सोरबा गोसो जाबानो बुथारनो हानाय सोरबा गोसो खालामना खालामनो हानाय बेबायदि जोंनाव मोन्थाय गैया आरो बेनि थाखाय जों आयेन दङ कर्ट दङ सोरबा दाय मावदोंब्ला कर्टआ बिजिरगोन बे दाया नंगौना नङा बेसेबां सैथो आरो जुदि दायनिगिरिबा बे कर्टआसो बेखौ डिसिसन होगोन। सोरबा प्रान्जल तालुकदार बायदि मानसिया सोरबा गबिन्द बायदि मानसिया बेखौ गावथारनो मोननायनि बाय मोन्थाय गैया। जों बेखौनो दाबिगोन दे थार बिजिरनायखौ नांगौ सैथोखौ नांगौ आरो जुडिशियेल इनक्वारिया रावनिबो वान साइडेड जानो नाङा जेनुइन जानांगौ सोरनिबा नों सरकारनि साइड लानो नाङा सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि साइड लानाङा रियेल जिथु सैथो खोथा सैथो बिजिरनायखौ जोंनो नांगौ बेनिफ्राय जों दाबि माबाखौ धरनाखौ लादों। बेनिफ्राय जों लाबावदों नैबे धरनानि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन जे इमिडियेटलि गोख्रैयैनो बे प्रान्जल तालुकदारखौ दिनै थाब हमनांगौ गबिन्द रायखौ हमनांगौ बिथांखौ हमागौमानि जोङो धरना होबाय थागोन। मानो दिनैसिमबो एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना दिनै मानो उदां अख्राङाव मानसि गावथारनायनि उनावबो बिथांमोना दिनै मानो उदां अख्राङाव दिनै बेरायगासिनो दङ बिथांमोना गोजोनै साहा पानि मिनिनो थागासिनो दङ। बे बोरै जानो हाथावथाव एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना दिनै बिन्दास बिदिबा दाय मावग्राफ्रासो उदां अख्राङाव बेरायनो मोनो नामा? बेखायनो आं बुंगोन बिथांमोना इमिडियेटलि एरेस्ट जानांगौ आरो बिथांमोननो साख्रिखौ गोख्रै सरकारा बेखौ दानना होनांगौ। आरोबाव बेजों लोगोसे खावलायगोन आङो जों थानाजों एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना प्रपार सेक्सनखौ होआखै मानो 304खौल' होखो बाखि सेक्सन दंबावो बे सेक्सनखौ मानो होआखै जोंनि बेखौ जों दुखु मोनदों। ओंखायनो बे धरनानि गेजेरजों बेखौनो बुंबाय
जोंनि सेक्सन जिथु मार्डारनि जिथु सेक्सन 302 बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ सेक्सन 34 खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ सेक्सन 182 खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ सेक्सन 192 खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ सेक्सन 193 खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ सेक्सन 203 खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो सेक्सन 219 आइपिसि बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेजों लोगोसे जोंनि एसटि एन्ड एससि एट्रसिटि एक्ट जिथु 1989 जिथु सेक्स एक्ट बे एक्टखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिथांमोनबो बे सेक्सनखौबो लागायनांगौ जिथु 1989 नि जिथु एक्ट दङ एसटि एन्ड एससि एट्रसिटिस एक्ट दङ बे एक्टआवहाय जोंनि सेक्सन 3 साब क्लज 1 नि पार्ट 7-9 बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ सेक्सन 3 नि साब क्लज 2 पार्ट 1-2-6 and 7 खौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामो गोख्रैयैनो बेजों लोगोसे बे धरनानि गेजेरजों जों बेखौनो दाबि खालामदों बे जाय न'खरा दिनै भिक्टिम खालामदों सरकारा दिनै बेखौ रेसपन्सिबिलिटि दङ बिथांमोननो कम्पेनसेसनखौ होनांगौ बे कम्पेनसेसन हिसाबै जोङो 1.5 कोटि 1,50 लाख थाखा जों दाबि खालामदों बे न'खरनो इमिडियेटलि बे फैसाखौ कम्पेनसेसनखौ होनांगौ बेजों लोगोसे बेल' नङा बेजोंनो जिउ राहा खुंलांनो थाखाय लाइफ टाइम खुंलांनो थाखाय बिथांनि न'खरनो सासे जोंनो गभर्नमेन्ट साख्रि होनांगौ बिथांमोननि न'खरनिफ्राय बेखिनिखौ जों दाबि दैखांदों बेजों लोगोसे जाय जोंखौ जोङो खैसार खालामबाय थायो जाय बिथांमोना सरकार जोंखौ खैसार खालामनानै गावथारबाय थायो बुथारबाय थायो खनसेल' नङा खननै नङा जुगे जुगे जाबोगासिनो दङ बेबायदि सिस्टेमा बन्द जानांगौ बेखौ जोङो नैबे धरनानि गेजेरजों बेखौ खावलायदों गुबुन फारसेथिं नंखाय एनकाउन्टार खालामजानाय नबेस्वर बसुमतारीनि बिसि रहिला नार्जारिया फिसाय थैनायनि उनाव फिसा सानैखौ लानानै जिंगायाव गोलैदों बेनिखायनो सरकारा बिसोर सानैनि थांना थानायनि राहा खालामना होनांगौ होनना दुखुजों ओरैबायदि फोरमायो आङो सरकारनिफ्राय आंनो थैजासे थांना थानायनि राहा लामा नांगौ जानो थाखाय आरो आंनि फिसानि थाखाय गभर्नमेन्ट साख्रि नांगौ थांनानै थानायनि थाखाय साबैसे गथ'फोर सानै फिसाला सासे फिसाजो सासे जों फिसाफोर सानै आंल'खा रावबो गैला दा रावबो खामायग्राबो गैया बिनि थाखाय आं बेखौ नांगौ आरो माबायदि अबस्थायाव हमनानै लाबोदों नोंथांनि फिसायखौ आंनि फिसायखौ न'निफ्रायहाय हमना लाबोदों 3:41 लाबोदों इसोर सोरांखाबायमोन ओमफ्राय इन्जुरखौबो जोसिदों दुवारखौबो जोखावदों आरो बिसोर ओमफ्राय सानैजोंहाय आखाइयावहाय ओरैबो हमना लाबोदों ओमफ्राय आंबो फैफादोंमोन आंखौ फैफानायाव आंखौ नाख्रांना गारबोदों बिसोर ओमफ्राय बिमा फिसा फैफादों जों बाबुआबो थिगखोना लोमजादोंमोन जोङो बेनिखायनो जोंखौबो लांफा जोंलाय सोरनि मावनाय जानो जोंखौबो दोनलांफानानै जेलाव जोबै होनदों जोङो जों नारखाना गारबोदों बिसोरो सोर थांदोंमोन बे लाइनाव प्रान्जल ओमफ्राय गबिन्द बिसोर थांदों ओमफ्राय बिसिनि माबाफोर थांफादों रुनिकाटा फरेस्टनिफ्राय बिसोरखौ दा बिसिनि साख्रिखौ सासपेन्ड खालामना होनांगौ ओमफ्राय जेलाव जोबनांगौ बिसोरखौ गहोनो मोना आरो दा मा लाहार लामा मोनबावनांगौ आङो रोंगौ बिसिनि टाइमा मोनसे राहा लामा सरकारनिफ्राय दिनैनि बे माने 3 घन्टा बा 3 घन्टा धरनायाव नुजाफैनाय जोंनि निउस पर्टेल नोंथांमोनखौ जों बरायनानै लाग्रोबाय दा दिनैनि बे धरनानि गेजेरजों जों बुनसु आरो जोंनि रायजो राजा चिरां जिल्लानि रायजो राजा बिथांमोननि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन बिथांनि जे नंखाय भाबै जे गावथारनाय जाहाथे जेरैखि जाया जे नंखाय भाबै जे गावथारनायनिफ्राय आसाम सरकारा गोजानाव थानांगौ आरो नंखाय भाबै जे गावथारनायखौ बिटिसि सरकारा जेब्लाबो नोजोर होबाय थानांगौ जों बेखौ बुनसुनि जानानै जों जेब्लाबो बुंगोन आरो जे बिथांखौ जे नंखायै गावथारदों जे बिथांनि फेमिलिखौ माबोरैहाय खांलांनांगौ बेखौ आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा दायथ' लानांगौ बेखौ जों बुनसुआ जेब्लाबो नारसिनगोन आरो फैबाय थानाय समाव जि जोंनि बिटिसि आरो बे आसामाव जे गले गले जि जाबाय थानाय नंखायै जि गावथारनाय
फिसा फिसा माखासे घटनाफोरनि थाखाय माबा जाथायफोरनि थाखाय जे नंखायै जे गावथारनाय बे गावथारनायनिफ्राय आसाम सरकार बा हेमन्त सरकारा बा बिजेपि सरकारा गोजानाव थानांगौ आरो बे बाथ्राखौहाय जोंनि बिटिसि सरकाराबो नोजोर लाखिनानै जोंनि बिटिसिनि सिङाव जानाय माखासे नंखायै जे गावथारजानाय बा नंखायै जे माखासे एनकाउन्टार खालामनाय बेनिफ्राय जों बिटिसि सरकाराबो गोजानाव थानांगौ। दा मोनसे खोथाखौ जों बारे बारे बुंगोन, जोंनाव जाथि हिसाबै गोबांबार जोंनाव बेबायदि जाथाया जाबोबाय। दा बे जाथाय जाबाय थानाय दिनै बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव दि मोनसे सान्थि जे फैनांगौमोन, नाथाय दिनैनि दिनाव बे सान्थिया जों नुनो मोनाखै। दा बे सान्थिनि उल्थायै जों असान्थिसो जों नुनो मोन्दों, जायखौ फिसा फिसा दायावनो हमना लायनानै हाग्रायाव गावथारहैनाय माखासे ओरैबायदि जादों जाय माने फरेस्टनि जाय मानसिफोर बिथांमोनानो दिनै मानसि गावथारलायनो हानाय नाखिनि पावार होदों आसामाव बा बिटिसि सरकाराव बा बिटिआर सरकाराव। दा बेखौ जोङो बुनसुनि जानानै बा जोंनि चिरां जिल्ला रायजो राजा बिथां जयै मोनसे जों दुखु फोरमायगोन आरो जे जों मोनसे मा होनो एलार्ट खालामनानै होगोन जाहाथे फैबाय थानाय समाव बेबायदि जाथाया जाया। नोंथांमोना जुदि थार बिजिरनायखौ नागिरनायावबो जुदि नोंथांमोना थार बिजिरनायखौ जुदि मोनाब्ला फैबाय थानाय समाव नोंथांमोना माबायदि राहा लागोन? निस्सय थार बिजिरनायखौ जुदि मोनाब्ला बुनसु आरो जों चिरां जिल्ला बा गासै बर' रायजो राजायानो ओंखारनानै जों बिसाल मोनसे सुबुं धरना लागोन आरो बे सुबुं धरनानि गेजेरजों आसाम गभर्नमेन्ट बा बिजेपि गभर्नमेन्ट आरो जों नैबे बिटिआर गभर्नमेन्टखौ जों नारसिनगोन आरो निस्सय जों मोनगोन जों आसा खालामदों। मानोना बिथांनि जि मोनसे गावथारनाय जोंहा गोबां आइ उइटनेस दङ। मानो होनबा बिथाङा खुनु बेबायदि सिखाव बा माबा नङामोन, खुनु बिथाङा गावनि माखासे लाइफ बा न'खरखौ सोलिनो थाखाय एसे एनै माखासे फिसा फिसौ खामानिखौ मावोमोन नो डाउट। खिन्थु बिथांमोना बेखौ सोंग्रोनांगौमोन बिथाङा मानि थाखाय बे खामानिखौ मावदों, मानो थाखाय मावनो गोनां जादों, मानि थाखाय मावनो गोनां जादों, बिथांनि न'खरा माबायदि, न'खरनि अबस्थाया माबायदि, नोंथाङा मा मावनानै जानो। बिथांमोनखौ बिदि मोनसे अपसन होग्रोनांगौमोन। फार्स्ट वार्निंआवनो बिथांखौ जि गावथारनाय, बिथाङाथ' खुनु क्रिमिनेल नङामोन, बिथाङा खुनु टेररिस्ट नङामोन, बिथाङा खुनु सासे बांलादेशि खुनु पाकिस्तानी मानसि नङामोन, सासे आसामनिनो सासे बर' मानसिमोन। बाहायनो जोनोम मोननाय, बाहायनो बिमा दं, बावनो बिफा दं, बावनो फिसा दं, बावनो बिजि दं, बावनो गासिबो दं, बावनो खुरमा दं। बिथाङा खुनु टेररिस्ट नङा, बिथांखौ डाइरेक्ट गुलि गावनो। आरो बे गुलि गावनायनि अर्डारखौ सोर होदों? ना सुप्रिम कर्ट एन्ड हाइ कर्टआ होबाय नामा? आसाम पुलिसनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिनो सासे मानसिखौ फार्स्ट टाइमावनो गुलि गावनानै बुथारनायनि अर्डारखौ गुवाहाटीनि हाइ कर्टआनो होबाय नामा ना सेन्ट्रेलनि सुप्रिम कर्टआनो होबाय नामा? बे बिराद गिदिर कुइसन। आरो बेबायदि जाथाया बिराद जाबाय थादों। दा बेनिखायनो जों बुंदों बुनसुनिफ्राय जों जेब्लाबो नारसिनबाय थागोन आरो जों जेब्लासिमहालागै बिथांखौ गावथारग्रा जि सानै, आंथ' डाइरेक्ट बुंगोनसो दुथां मानसि, बिथांमोनासो टेररिस्ट। जाय बिथांखौ गावथारदों बिथांमोनासो टेररिस्ट। जाय बिथांखौ लानानै हमनानै लानानै थांनानै बहायबा इनकाउन्टार खालामहैदों बिथांमोनासो टेररिस्ट। सिदा खोथा। दा बिथांमोनखौ सरकारा जों नारसिनदों, दा मेम'रेन्डामबो जों होदों आरो बे प्रटेस्टनि गेजेरजों नारसिनगोन। बिथांमोनखौ साख्रिनिफ्राय एक्सपेल खालामनांगौ। बिथांमोनहा आसाम पुलिस बा फरेस्ट साख्रि मावनायनि खुनु अबिगथा गैया। बास बेखिनिखौ बुंगोन।